যেন তেওঁলোকে অপৰাধ কৰিছিল অসমীয়া ভাষাত কথা কৈ আৰু ইয়াৰ পাছতে মাৰপিট কৰিছিল সেই 5 গৰাকীকৈ যুৱকে আৰু 5 গৰাকী বৰ্তমান আৰক্ষীৰ ওচৰত। लोगोफोर आं दिनै भइस रेकर्डनि गेजेरजों नोंथांमोननो मोनसे रादाब होनो नागिरबाय। दा साननि आसामाव बिराद अरजों मावनाय बायदि गरम जागासिनो दङ। बेनो जाहैबाय मा लोगोफोर सिगाङाव जादोंमोन मैगं थाइगंनि दाम बारायनायखौ लानानै हेमन्त बिश्व शर्माया मोनसे खोथा होनदोंमोन आरो बे खोथाखौ लानानै दासान्दि मिया आरो असमिया बिनि गेजेरावहाय निउस मिडियाआव बिराद सोलिगासिनो दङ आरो बावहाय गोबां माखासे मिया हिनजावफ्राबो आरो असमिया माखासे सुबुंफ्राबो बिनि बाथ्राखौ लानानै दान्थे बिदान्थे जालायगासिनो दं लोगोफोर। दा दिनै बे थिग बेबायदिनो दिनै गुवाहाटी खृष्टान बस्तियाव मोनसे घटना जानानै थांबाय लोगोफोर। आं बे घटनाखौ नोंथांमोननो एसे शेयार खालामनो होननानै फैबाय। दायनिगिरिया सोर मिथिनो मोना, नाथाय जों उननि समाव मिथिलांगोन। जे जाहैबाय मा नैबे गलसिन होनाया जाहैबाय मा बै असमिया बे सेंग्रा बियो। ओमफ्राय खृष्टान बस्तियावहाय बे लामा सेर सेर फुटपाथ फानो ना, फुटपाथ बिदि मोनसे फिसा फिसा मा खालामनानै फानो जे बेवहाय बियो माबा मोनसे जानो हाबदोंमोन होनना बुंदों आरो बावहाय जायनाखि फानगिरि बियो हिन्दी बासि जाहैबाय। दा हिन्दी बासिखाय बियो हिन्दी रायलायदोंमोन। ओमफ्राय बे हिन्दी रायलायनायखौ बे रागा जोंदों आरो ना। ओमफ्राय एसामिस रायलायनो हाया नामा होननानै बे रागा जोंदों। एसामिस रायलायनो रोङा नामा, मानो एसामिस रायलाया बिदिबायदि होननानै नारजि नारदो जादों खोमा। नारजि नारथा जालायनानै दावराव दावसि जालायदों आरो बुलाय सुलाय जादों। दा बेखौ नुनानै माखासे हिन्दी बासिनि सुबुंफ्रा लैहोर लैहोर फैदों, ज' जादों आरो बे एसामिस सेंग्राखौ बुदों। एसामिस माने सेंग्राखौ सोमाजादों, बेफोरबायदि मोनसे जादों। आरो दा बेखौ लानानैनो दिनै बिराद गिदिर मोनसे समस्या जादों। दिनै रावखौ लानानै लोगोसेयैनो गोबां माखासे जाथि हारिखौ लानानै दावराव दावसि जागोन नामा आसामाव, बे मोनसे गिदिर मोनसे कुइसना दिनै सिखारगासिनो दं लोगोफोर। दा बिनिखाय जों नोंसोर जेरावखि खना खनलायाव थायाथों मानो जेराव मोजाङै थाबानो जाबाय, जेन' जेबो प्रब्लेमाव जेंना जानाङा। दिनै गुवाहाटी खृष्टान बोसोराव जानाय घटना बियो दा बे समाव लोगो लोगो जाथायसालियाव पुलिसा सौफैबाय। पुलिसा सौफैनानै दिनै घटनाफ्रा मा जादों मा जायाखै दिनै माने बिसार खालामगासिनो दङ। दा बिनि गुबै दायनिगिरिया सोर जागोन बियो हमनो गोनां आरो मालानिफ्राय बोरै जाजेनखो। दिनै एसेल' बारनो दिनै डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बुंनायखाय जेरै जानो हागौ माखासे असमिया सुबुंफ्रा एसे गोसोआव नांदों आरो गोसोआव नांनानै दिनै बिसोरो गुबुन माखासे सुबुंफोरखौ बिसोरखौ बिदिनो नारसोमनानै दोननो नागिरदोंबो जानो हानाय। दा बेनिखायनो जोङो जेब्लाबो सांग्राङै थानांगोन लोगोफोर। दा दिनै बै सेंग्राखौ दिनै बिहारि सुबुंफ्रा बुनाय जाबाय आरो ना, हिन्दी भाषी मानसिफ्रा। दा बेखौ लानानै दिनै सिन्था सर' जादों जे आसामाव थानानै असमिया मानसिया मानो बुजानो मोननांगौ होननानै गोबां माखासे खोथा फैदों लोगोफोर। आं बेखिनि रादाबखौनो जे नोंथांमोननो होनाय जाबाय लोगोफोर। थेंक इउ।